আলফা শান্তি চুক্তি হল তেওঁলোকৰ কোনো কেডাৰ এতিয়া জেলত নাই আদিবাসী আৰু সাঁওতাল চুক্তি হল তেওঁলোকৰ কোনো কেডাৰ জেলত নাই আৰু লগতে ডিমাচা কাৰ্বি চুক্তি হল তেওঁলোকৰ কোনো কেডাৰ জেলত নাই অস্ত্ৰ তেওঁলোকে অলৰেডি জমা দিলে এনেকুৱা হিংসাৰ যি এটা পন্থা আছিল এইটো তেওঁলোকে অলৰেডি এৰিলে তো ইয়াৰ কাৰণে সেইটো চাই পেলাই চৰকাৰে চুক্তিৰ আধাৰত তেওঁলোকক এৰি দিয়াটো চৰকাৰৰ এটা দৃঢ় পদক্ষেপ বুলি মই ক'ব বিচাৰো তেওঁলোকে ল'ব লাগে সেই দৃঢ় পদক্ষেপ ল'ব লাগে তো हेलो लोगोफोर फरायबाय मोनसे गोदान भिडिअ आरो बनथों बयखौबो आसा खालामदों बयबो मोजाङैनो दं आरोना दिनै जों माखासे बाथ्रा सावरायलायनि जोंनि गेजेराव जाबादि दुखुनांथाव जाथायफ्रा जानानै दङ आरोना तो डियार नाब्ला सारनि बेलायावबो रिजेक्ट जानानै थांबाय तो बेफोरबादि जानो नाङामोन आरोना जिहेतु जोंनि गेजेराव गोजोन गोरोबथा जानायनि गेजेरजों बेफोरो गोरोबलायनो गोनां जानांगौमोन आरोना गोरोबनायनि गेजेरजों गोजोननि गेजेरजों बेफोरो जोबनांसिगौमोन आरोना जिहेतु जोंनि गेजेराव गोजोन गोरोबथा जानानै थांबाय जेला ना थिग बेबायदिनो बे बाथ्राखौ लानानै दिनै जोंनि एबसुनि मिरु एबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सार बिथाङा माखासे बाथ्राफोर बुंदों आरोना जिहेतु गोजोन गोरोबथा जाबायब्ला दिनै मानो उदां अख्राङाव फैनो हायाखै जेलनिफ्राय मानो गवाखै बिथांमोना गनांसिगौमोन होननानै बिथाङा दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनो गोनां जादों आरोना दिनै स' बेफोर बाथ्राखौ लानानै दिनै जों सावरायनि नोंथांमोना नायलांनो हागोन स' दिनै बे समाव जों बेखौनो बुंनो लुगैदों गोबां आल्फा आदिबासि बेंगलि गोबां मा होनो गोजोन गोरोबथा खालामलांबाय जोंनि आसामावहाय दिनै बिथांमोननिफ्राय रावबो सासेबो बेबायदि मा होनो जोबथेसालियाव थानो गोनां जायाखैना गोजोन गोरोबथा खालामनायनि उनाव दिनै जोंनि गेजेराव जोंनि बर'फोरानो देरसिन गोजोन गोरोबथा जोंनियानो देरसिनब्ला दिनै बे देरसिन गोजोन गोरोबथाया मानो बेबायदि जानानै थाखो ना जायफोरा गोजोनखौ लुगैनानै जेबायदि जुक्ति खालामबाय गोरोबथा खालामबाय बिथांमोनानो दिनै जेलनिफ्राय उदां जानो हायाखै मा जाहोनाव ना दिनै बेखौ लानानै दिपेन बर'आ उदां जाथारनांगौ बे बाथ्राखौ निउस पर्टेलफोरनि गेजेरजों रिपर्टारफोरनि गेजेरजों फोरमायदों नोंथांमोना खोनासंनानै लादो आरोना मा बुंखो स' मोजाङै खोनासं बिनि उनाव नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामलायनो हागोन आरोना स' भिडिअखौ नायलांदो नोंथांमोना मोजाङै रन्जन दैमारी और छगराखी जिखिनि प्राक्तन एनडिपि सदस्य चुक्तिर पिছত शांति चुक्ति जेहेतु सम्पादित हल यार पिছত जेहेतु चुक्तिर आगते कनभिक्ट करा होइसिल बा जाबजीवन कारादण्ड हिसाबे एटा रायदान दिया होइसिल हे रायदानटु सुप्रीम कोर्टत पुनर आर्जी बा आमी बेलर कारणे आमी आवेदन जनाइছিলো एकेलगे आमी सकलोৱে मिली घৰৰ परियाल प्राक्तन एनडिपि एबसु चुक्ति साक्षरकारी दल संगठन जोआ 18 तारिखे महामान्य उच्चतम न्यायालये এই যে বেলৰ যে আবেদন আছিল হেতু কনসিডাৰ কৰা নাই তেওঁলোকে হেতু পিছুৱাই দিছে পুনৰ আকৌ 2025ত ইয়াৰ কাৰণে শুনানি গ্ৰহণ কৰিম বুলি তেওঁলোকে কৈছে তো ইয়াৰ কাৰণে আমি আমাৰ দাবী আমাৰ আহ্বান আমি সদায় সেই কথাকে বাৰম্বাৰ কৰিছো যে শান্তি চুক্তি পিছত চুক্তিত যিসকলে স্বাক্ষৰ কৰিছিল স্বাক্ষৰকাৰী আৰু চুক্তিৰ সংগ্ৰামী দল সংগঠনৰ নেতৃবৃন্দ কেন্দ্ৰীয় কাৰাগাৰ গুৱাহাটীত যে তেওঁলোকে আবদ্ধ হৈ আছে তেওঁলোকক মুকলি আকাশত এৰিব লাগে আইনী প্ৰক্ৰিয়া জুডিচিয়েল মেটাৰ যি আছে এটো সময় সাপেক্ষে ইয়াৰ এটা মানে সমাধানৰ সূত্ৰ চৰকাৰে ওলাব লাগে আৰু কেন্দ্ৰীয় চৰকাৰ ৰাজ্য চৰকাৰ গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াকো আমি কৈছো অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াকো কৈছো যে অতি শীঘ্ৰে এনআইএ কোৰ্ট সিবিআই কোৰ্ট কেন্দ্ৰীয় কাৰাগাৰত থকা ৰঞ্জন দৈমাৰী সহ আন 60-70 গৰাকী যিসকল আছে আপোনালোকে সকলোকে মুকলি আকাশত এৰি দিব লাগে যেহেতু আলফা শান্তি চুক্তি হল তেওঁলোকৰ কোনো কেডাৰ এতিয়া জেলত নাই আদিবাসী আৰু সাঁওতাল চুক্তি হল তেওঁলোকৰ কোনো কেডাৰ জেলত নাই আৰু লগতে ডিমাচা কাৰ্বি চুক্তি হল তেওঁলোকৰ কোনো কেডাৰ জেলত নাই সেই কাৰণে শান্তি যেহেতু চুক্তি হল শান্তি এতিয়া বিৰাজমান আৰু ইয়াৰ কাৰণে মই আহ্বান জনাইছো কেন্দ্ৰীয় আৰু ৰাজ্য চৰকাৰক যে তেওঁলোকক মুকলি আকাশত এৰি দিব লাগে তেওঁলোকে ৰাষ্ট্ৰ আৰু দেশৰ কাৰণে বা ৰাজ্যৰ কাৰণে কোনো তেনেকুৱা বেআইনী কাৰ্যকলাপ তেওঁলোকে আৰু নকৰে কাৰণ চুক্তিত সকলে আবদ্ধ হৈছে অস্ত্ৰ তেওঁলোকে অলৰেডি জমা দিলে এনেকুৱা হিংসাৰ যি এটা পন্থা আছিল এইটো তেওঁলোকে অলৰেডি এৰিলে তো ইয়াৰ কাৰণে সেইটো চাই পেলাই চৰকাৰে চুক্তিৰ আধাৰত তেওঁলোকক এৰি দিয়াটো চৰকাৰৰ
এটা দৃঢ় পদক্ষেপ বুলি মই ক'ব বিচাৰোঁ তেওঁলোকে ল'ব লাগে সেই দৃঢ় পদক্ষেপ ল'ব লাগে नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ आरोना बिथां दिपेन बर' मा बुंदों बिथाङा बिथांनि जे बाथ्रा बुंदों नंगौखौनो बुंदों जिहेतु गोजोन गोरोबथा जानायनि उनाव मा जाहोननि थाखाय जोंनि बर'खौ बेबायदि जोबनानै दोनबाय थादों गुबुन हारिफोरा रावबो गैला जोंनि बर'आल' जोंनि बर'खौल' मानो बेबायदि खालामनो मोन्दों बे बाथ्राखौ दिनै जों बाथ्रानिफ्रायनो जों रोखायै जों नुनोबो मोन्दों आरोना जाथायफोरनि गेजेरजों ना गोबाङा सुक्ति खालामनायनि उनाव आलो गोजोन बेरायनो हादों बाहेराव नाथाय जोंनिया दाबो मानो ना गोजोन गोरोबथानि उनावबो जोबथेसालियाव जिउ जोबजासिम थानायनि साजाफोरखौ मानो फोसावजानो गोनां जाखो ना जों बेखौसो मेन साननो गोनां जोंनि सुक्तिया मा जानानै थांमारखो गोजोन गोरोबथाया जोंनिया बे माबा मोनसे आन्दोआव माबाफोर दंमारमोन नामा बेखौबो जों साननो गोनां आरोना स' बाथ्राखौ गोलाव खालामबाय थाला नोंथांमोना मा सानो बिनि फारसे कमेन्ट खालामनो हागोन लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनो हागोन भिडिअखौ शेयार खालामना होनो हागोन नोंथांमोना स' भिडिअखौ जों एसेयावनो फोजोबबाय लोगोफोर बाय